दिनैनि बे जिल्ला कमिटिनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासैबो मिरुनि जिल्लानि ब्लकनि प्राइमारिनि आरो बुथ कमिटिनि इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांमोन सिभिल रायजो नोंथांमोन बे समाव आङो बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयनिबो साबायखर बावबाय। नोंथांमोना सोमावसारनायनि उनाव गोबां खस्थ' खालामबाय दा जिखिनि खस्थ' जाबोबाय बिनि थाखाय आं नोंथांमोननि निमाहाखौ फैदों। नोंथांमोननि फोथायनाय नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि आशीर्बादजोंनो जोङो सोमावसारनानै बयबो खौसेयै दिनै बिटिआरखौ मोननो हाबाय आरो बे बिटिआरनि गेजेरजोंनो दिनै गोबां जोंनि जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो हासिगोन। आङो दिनै बाजेटआव नुनो मोनदों नैबे बाजेट सेसन जादों दिनै आसाम एसेम्ब्लियाव बेवहाय मोनफा मोननै जोंनि सुक्तिनि खामानिफोरखौ मावफुंनो आखायाव लाबाय। दा ओंखायनो जोंनि सुक्तियाव जिफोर दङ गोरोबथायाव बे गासैबो मावफुंजायोब्ला जोंनि ओनसोलाव जोबोद जौगानाया फैगोन आरो बे जौगानायनि थाखायनो जौगानायखौ मोननो थाखायनो जों सोमावसारदों। राव थुनलाइ हारिमुवाथ' थांना थानांगोनखा लोगोसे जोंनि बर' फिसाफोरा गोरिब गुन्द्रा रायजो राजाया थांना थानायनि जौगानायनि लामा मोननांगोन आरो बे लामाखौ जों लाबोनानै होफैनांगोन। दिनै जायफोर लिडारफोर दङ रायजो राजाजों सावरायनो रायजो राजानि खौरां लानो बिथांमोना सम गैया। दा बिनि थाखायनो दिनै जौगानाया जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखै जोंनि जायगायाव। बरपेटा ओनसोलाव जौगानायनि गोबां लामा दङ। बिनि हा हुआ जोबोद मोजां। दिनै फिथाइ सामथाइ गायनो हायो जि गोसो बेखौनो मावनो हायो। बेवहाय सुमलि आलु गायनो हायो बिराद गिदिर इन्डास्ट्रि जायो बेबो आरो दिनै औवा दङ औवानि इन्डास्ट्रि खालामनानै एक्सुवेलि जोंनि सेंग्राफोरजों गोबाव समनिफ्राय रायज्लायबोबाय थादों जे दिनै आइजोफ्राबो खालामनो हायो। मेसिन ओंखारबाय औवा दानस'नायनि धुप खाथि बानायनाय हासिब बानायनाय आखाइजों जेनेबा आखाइयाव गोबाव नाङो जाय फिसा फिसा खामानियाव मेसिन ओंखारबाय। बे मेसिनफोरखौ जुदि गामियाव लानानै होयोब्ला ओंखाम संखांनानै बायदिसिना खामानि मावनानै जोंनि आइजोफ्राबो बेखौ बानायनो हायो। थरसे औवाखौ मोनसे औवाखौ जोङो 100 थाखा फानो नाथाय धुप खाथि बानायोबा बे औवायानो 500 थाखा मोनो। दा बेफोरबायदि खामानिफोरखौ जों मावनो हायो दानाय लुनायजों लोगोसे। खिन्थु जोंनि लिडारफ्रा जेबो साना दाउ अमा फिसिनो हायो गोबां मोजां जायगा दङ। इलेक्ट्रिकआ मोजाङै थाबानो जाबाय लामाफ्रा मोजाङै खालामना होबानो जाबाय। इन्डास्ट्रिनि थाखाय बिराद मोजां मोनसे सुबिदा दङ। टुरिजमनि थाखाय गोबां सुबिदा दङ। स्कुल कलेजफोरखौ मोजां खालामनांगोन। बे गोरोबथानि गेजेरजों जेसेबां बर' मिडियामनि फरायसालि गासैबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बे गोरोबथायाव लिरनाय दङ। ओंखायनो मानगोनां रायजोफोर लासै लासै जेंनाया सुस्रांजागोन। दिनै साख्रि बाख्रि मोननांगोन। एनडिएफबिनि माखासे सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि मोननायनि बाथ्रा बुंनांगौ। बेजों लोगोसे जोंनि जायफोर एफा एनै लेखा फरायनाय लाइमोनफोर बिसोरबो मिलिटारि पेरामिलिटारि बिएसएफफ्राव गोबां बिबांनि साख्रि मोननायनि बे गोरोबथायाव लिरनाय दङ। दा बे गोरोबथानि जेब्ला बाहायनाया जागोन अब्ला जोंनि लाइमोनफ्रा हौवासा हिनजावसा जायफोर दिनै मेट्रिक पास जानानै ओरैनो दङ बिसोरो साख्रियाव हाबनो हागोन। दा बेबायदि गोबां लामा दङ। दा बेनिखायनो रायजोफोर आं गोलाव सम लानो नागिरसै गुबुन मोनसे हाबाफारि दङ गोजानथाराव थांनांगोन। नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। बे आन्दलननि समाव नोंथांमोना जोंखौ फोथायनाय लाखिबाय अननाय होबाय जेरैबायदि हामलायदों ओरैबायदिनो नुजाहोबाय। আপনারা সকলে ইতিমধ্যে গম পাইছে যে ২৮ জানুৱাৰী এটা শান্তি চুক্তি হৈ যোৱাৰ পিছত বিটিআৰ অঞ্চলৰ গাঁৱে ভূঞে এটাই কথা চলিছে যে আমাৰ শান্তি হ'ল কোনো অস্ত্ৰ আৰু সংগ্ৰাম নাই, আমাৰ ভয় কৰিবলগীয়া একো নাই। যোৱা ৩০ বছৰে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম আৰু আৰ্মি পুলিচৰ মাজত লাগি আমাৰ বহুত কষ্ট হৈছিলে। কিন্তু এতিয়া এই চুক্তিখন হৈ যোৱাৰ পিছত আমাৰ কোনো অস্ত্ৰ সংগ্ৰামী নাই আৰু আৰ্মি পুলিচো আমাক আহি কোনো ডিষ্টাৰ্ব কৰিব নোৱাৰে। গতিকে ইয়াত আমাৰ সমস্যাৰ সমাধান হ'ল আৰু শান্তি স্থাপন হৈ গ'ল। এতিয়া আমাৰ কাম আছে যে ৩০ বছৰে আমাৰ যিটো ক্ষতি হ'ল আমি যিবিলাক কাম কৰিবলৈ হৈ গ'ল এই কামবিলাক আমি ক্ষীপ্ৰতাৰে অতি শীঘ্ৰে কৰিব লাগিব। প্ৰথম আমাৰ কি লাগে নিৰাপত্তা। আমাৰ জীৱনৰ নিৰাপত্তা সম্পত্তিৰ নিৰাপত্তা আৰু আমাৰ ভাষা সংস্কৃতি ভূমিৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ এতিয়া ইউপিপিএলত জইন কৰিছে আৰু জইন কৰি একেবাৰে কিবা পৰিৱৰ্তন লাগে। যিটো দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰৰ চৰকাৰ আছে ভ্ৰষ্টাচাৰৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ আগবাঢ়ি আনে
আজি আমাৰ স্কুলৰ সমস্যা, এপি হাইস্কুল, অংগনবাড়ী ক্ষেত্ৰৰ সমস্যা, মিড ডে মিলৰ সমস্যা, আমাৰ জব কাৰ্ডৰ সমস্যা, ৰেচন কাৰ্ডৰ সমস্যা আমাৰ এটাও সমস্যা সমাধান হোৱা নাই। সেইকাৰণে আমি পৰিৱৰ্তন কৰিব লাগিব আৰু নতুন চৰকাৰ গঠন কৰি প্ৰথম 6 মাহতে ৰেচন কাৰ্ড বিলাক যাতে চবে পায়, জব কাৰ্ড বিলাক যাতে নিজৰ হাতত খতম হয়, এই কামবিলাক আমি কৰিব লাগিব। আজি এই কথা অহাৰ পিছত আমাৰ কি লাগে? উন্নয়ন লাগে। আমাৰ মানুহে কি বিচাৰিছে? অলপ কিবা এটা সংস্থাপন লাগে। এইকাৰণে আমাৰ দলৰ পৰা আপোনালোক প্ৰতিজন ব্যক্তিলৈ দলৰ কৰ্মীৰ পৰা এটা কাৰ্ড আনিব। এই কাৰ্ডটো আপোনালোকে ৰাখি থব চবে। তাত লিখা থাকিব এটা ভোট, এটা পৰিৱৰ্তন আৰু এটা সংস্থাপন। এই কামখিনি কৰিব লাগিব। আপোনাৰ ভোটটো যাতে এনে নাহে, আপুনি ভোট দিব, পৰিৱৰ্তন আনিব আৰু ইয়াৰ লগে লগে আপুনি সংস্থাপন পাব লাগিব।